যে পুরো দল পুরো সরো স্টুডেন্ট মিলে যে পুরো দল পুরো স্টুডেন্ট Ke dara mia to je viral video mani ke a jaga o nono bo nukjaka amu tam bagi ka kisa sini logo rong kisa saikhanar যেটা বরক ভাইরাল খাই তমানি বা বরক जों যেটা नुखा ससियेल मिडियाआव যেটা भाइरल नि तमानि आं जतन नंनो क्लियर खाय साइखनादों रियेल टेक्ट बुसना खादि गाना खरनथानायानो मिया तामंखा मिया जों खुमलुं डिग्री कलेजाव जों थांखा थांमानि उलो जिनि टीआईएस जिनि बदलनि जों जिनि बिपिनो जों चेन्ज खालाय ओमफ्राय जेफोर जों बिपिनो चेन्ज खालायनो थांफोरो आरो जों तो दाबो 50-50 खाय जिनि कलेज काउन्सिल चलि बे 50-50 कलेज काउन्सिलनि बिजिङाव आरो जिनि टीआईएस रबो दङ जिनि टीआईएस रबो दङ बेसो टीआईएस रंनि जों तो जिनि तागरम दि जिनि नगो कुनु ओंखांखाय जिनि नगनि मेटाराम जों नायनाय आम तो बुझनायला गामोन बागै बरक ताम खायका बरक साव टीएस रो आप्रो अपोज रो खाय बरक आमनो मानि माया अनेक किसनो साका ग आम सामानि उलो जों बंनो साका बंनो रिक्वेस्ट खायका जों बंनो रिक्वेस्ट खायका नायदि अम तो जिनि इंटरनल मेटार से अमन बागै जों कुनुया नरक आमन बागै ता मानसुदि जों गो खाय खायनाय ओंखाय आमर सामानि परे जों सामानि परे जों बंनो अनेक बुझि दिखाय आपुर किसा जिनि टीएसए बाय बंनि टीएसए बदल नि किसा पक बरक बांलायका सो आमको नास सीरियस मैटर या जों नायो जिनि तिब्रासार जिनि स्टुडेन्ट रक जों सोलों तंनाय रक आरो पलिटिक्स कम हाबदों बंनि काहामनि बागैसे जुदि छात्र संगठन सामजागंखाय स्टुडेन्ट फेडारेशन सामजागंखाय आ फेडारेशननि काम काहामके खायना लांनाय ताबो फेडारेशननि काम काहामके खायना हंखाय आमनो जे ताबो नायदि और जे खुमुलुं डिग्री कलेज नि जे मिया जे एकटा नरक भिडियो नुगै माखना जरा चिनि लोक खुमुलुं डिग्री कलेज नि बरिरंनो आगि जों टीएसएफ खायापुर जों जेपुर हस्टेल विजिट खायापुर आगि बरनो ताम खाय बरनो काम खारि जागो बंनि रूम क्लीन खायनानि टॉयलेट क्लीन खायनानि आसो जरते बंनि रेसपॉन्सिबिलिटी किन्तु बर ताम खारि और जे वार्डन दालनं मैम बसावो ड्रेन परिष्कार खायदि जाबरा हक दी तारपरे खाय निनि बर मैखोदों रखारि ठीक आछे मैखोदों दै कायमन हायबनो ड्रेन परिष्कार खायनो र आमखाय आमति बर काम दा आमंखा जे काम खायनाय आम अलरेडी सेपारेट खायनो रिजाक दङ बक्से काम खायना ओंगा बर आ काम खाय नायाबै अ चिकन मिकन मेटारनो जदि जों इशु सलाम कांगाय चिन्ति प्रसानि हामगाय कुन दिनं ला विजय कुमार स्कुल थाङै नाय दिन र एडमिनिस्ट्रेटिव डाइरेक्शन माना खायपो ओंगो ता खायदिनि कक बरक ता सादिनि आमरो आन्ति इशु रंनो काम खायना नांनाय अर ताबु नों चिकन मिकन जों निजेरा से जिनि तिब्रासा बाय तिब्रासा जों आसके कक बांलाय दखाय जों बुइनि बसं बरबाय बुहलु जों मालाय बुकुरु जों बबाय कप्लायनाय आमन बागैनो आन थानि अमनो लुकुरं थानि अमनो रिक्वेस्ट दंनाय जारा भिडियो भाइरल खायतोंनाय दंबो अमनो भाइरल दं अमनो जे आन थानि कैसा लुकुरं थानि आन कैसा कबमं दंनाय जे जे चिकन मिकन इशु रंना से कक्ता बांलायनि जिनि तिब्रासानि मानथाय जिनि तिब्रासानि हामग्रा बाहायगेंना आ बिसु आ इशु से जों किसा ककमा सालायनाय आमनो मानसुक ताइंतुं आ छात्र संगठन र कलेज नि स्कुल नि मेटारनो नायनांतुं बिसि जुदि पलिटिक्स खायना हंखाय आमो बेलाय जायांनाय छात्र जों कलेज लाइफआव जों आरो पढ़ाशुना खायना बागै जों जतन खाय जेफोरो जों क्लास माध्यमिक 11 12 पासिं यांगै तमाने करनान जाराफोरो आप्रो जेफोरो जिनि बदल आप्रो टीएसएफ नि याफनो जों गुबाग्रानि दल जेफोर थाङै आरो जों जतन डाइरेक्टर बे मालायखा बरबाय थाङै कक सालायखा आ जरावो तामखा आ जरावो जतन पासंखा आ जे पासं नाय रक बाजारा स्कलारशिप मानफोर फनो जों थाङै आको हेल्प खायखा आ जे स्कलारशिप मान नाय रक आमंखा ताम सानायनि जे स्कलारशिप मामनि जे पासं मानि आमो जतनि नगनि फैमिली मेम्बर दं आपुर ओनली शुद्ध बीजेपी ओनली शुद्ध सीपीएम ओनली कांग्रेस ओनली टीएसएफ एनएसयू एडीडीटी बुकुदो सो आबन बागै आमनो रिक्वेस्ट दंनाय जों जतनि लुगुरनि बागै दङ जों एनी काइन्ड अफ प्रॉब्लम गेन जों टीएसएफ न मानाय ते आमनो रिक्वेस्ट दंनाय आसे चिकन मिकन रंनो भाइरल खायावै इंगलादि तंलादि काम ताम खायना आमो सिवान सुदि निजेरा वाले दखाय कुन पसंग बेसन पाइनानि बागै बहुत